साला सुवाद एल'ग्रा दायो माबायदि मोनदों साला नोङो साला लाइसेन्स गैयालासिनो साला नोङो 15 बोसोराव हाबा जादोंमोन ना दायो मा जाखो दायो जोंजों हमजाबाय नङाना नोङो साला एल'ग्रा सुवाद साला हगारदोलै फैला सार आंखौ हगारदो साला आंखौ लानानै थांबालाय बे फान्थावसाया हारसिं बोरै थानांगौ जाखो गाबबायसो थागोन माथो फैला सार हगारदो दिनै खनसेखौ हगारथारदोलै फैला सार हगारदोलै फैला सार हगारदो आंलाय बे एल'ग्राखौ लाना थांबा आंलाय सोरखौ नायनानै थाबावगोनलै फैला सार बे खनसेखौ हगारदोब्रा गथ' मानसियानो बेबायदि हमजाजोब्बालाय बोरै जानांगौ जाखोलै फैला सार फैला सार माथो फान्थावसोलाय गाबबायसो थासिगोन बेखौ दायो मा खालामबावनांगौ जाखो दा बे एल'ग्राखौ हगारनो ना मानो जाखोब्रा फैला सार दा बेखौ लांबाथ' माथो फान्थावसेयाबो बोरैबासो जागोन ओंखायनो मा खालामनाया गाहामब्रा फैला सार दा सानैखौबो लांबासो जासिगोन नामा सार आच्छा एल'ग्रा बाबु हाबाखौथ' नोंसोर जाखाबाय आरो गथ'फोरखौबो साथाम मोनखाबाय दानिया नोङो गोदोहाय गोसो थोलायनायाव खै बोसोर गोसो थोलायनायमोन बेखौ नों जोंनो दानो खिन्था आरो गोसो थोलायनायाव मा काहानि जानाय बेखौ दानो बुंफ्र'जोब नङाबा नोंखौ लांनाय जासिगोन जोङो जेलाव मा गोदोनि काहानिखौलाय खिन्थानांगौब्रा फैला सार लाजिनायबो मोनोलै आङो खोन्थानो ना खोन्थानोसै एमजे सार खोन्थानो बोरैबा मोनलाय लांदोंमोनलां दे बिदिबा खोन्थानोसै आं ओइ बिहावनाव खनसे थांबा खनसे खुदुमनायानो मोनलै बिहावनि हिनजावा आंजों फैफाबायलै बे फान्थावसोया बेयावनो लानो गोनां जाबाय आच्छा सार नोंसोरथ' माथो रां होनासो मोननायमोन नामाब्रा साख्रिखौ बेबायदिथ' आंखौ सोंनाङामोन ना बेलेग खोथासो बुंनांगौमोन बाह फैला सार बे एल'ग्राया मा बाथ्रा बुंदों बे खुदुमनायजोंल' जाथारगोन नालै एल'ग्रा खुदुमनायल'जोंथ' बेबायदि गोसथोलायनाय लोगो लोगो फैया माबा मोनसे कुस्थु गरबर जानो हागौ फैला सार बेखौ जानला मानला जोङो हगारनो हानाय नङा बेखौ जोङो लाना थांमारबासो जासिगोन बहा लानो नागिरखोब्रा एमजे सार जों थाङालै